नै लोगोफोर बरायहरबाय नै स्टाफ दै गोदिखौ लोंग्रा मोस्रोम मोनजादों दैयाव सानस्रिनो हागोन ने रायजोफोर लोगोफोर दे थाब रेजेर जोबोलाय दानो मोखाव दालासो रेजेरखौलां हानोबो नांबाय नै मावथि खोब मावफ्लादो खोब या मोजां सोंदो बियो गाव ओरैनो उन्दुनो थाबाय थानानै थिग मावफ्लाखायो नै मबाइलाव फैदो बोरमा नायनो थांसै बोरमा मावथिखौ खिथिनो मावथिखौ जोंहानि मावथि नै मावथिखौ खिथिनो आं भिडिअआव सारबालाय नांगोन र' नै जोंहानि मावथिया ए मावथि मा मोननायनि लाबाय थादो बे सिगांसो हा मा मोननायनि लादो सिगां दानो नै बायदि खुबै हरगोन आं नै मा लादो आंलाय नोंनिलाय मा लादो खामानियानो जोबा आरोबा हा कला दालि ओमफ्राय आरो पियास बाथोन बागरदो बाथोनखौ दालाय पियास बाथोन नङा मा बाथोन बेंग्रा लला आंगा मा होननायमोनलाय आं दहायो मा होननायमोनलाय ओमफ्राय मा होनदों कुटु deh tapsu mesin mesin deh tapsu ang mesin na logoफोर आंखौ बियो मेसिन होनो मेसिन माबानो मा मेसिन मोनलाय जेनेरेटर ना Honda खांख्रि सुग्रा Honda mesin Honda mesin दानि Honda दाबो माखै मानलिजि हामा जादों नामा सिगांनि दखानासो Honda mesin नैबे खिथु सुग्रा खिथिंनो नोंखौ ओरै दानगोन आं ओरै मा होनदों Honda mesin Honda mesin Honda इधर देखो Honda हम चलाएगा Honda yang mana ha Ang juga isa nang membawa. Ang dah, mungkin dah. Kau nang mesin. Padang juga isa nang kemana? Mana juga kah? Juga nang Honda